गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन सुंद'यै एपिएससि मेन्स आनजादाव गासै 133 बर' फरायसाफ्रा उथ्रिसार जानो हादों। बेजों लोगोसे प्रमद बर' बिथांनि दैदेननाय BTR सरकारनि आजावना लानाय बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिसननिफ्राय गिबि बेट्सनि गासै 16 फरायसाफ्रा देग्लायनि एपिएससिनि मेन्स एग्जामाव उथ्रिसारनो हादों। BTRनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा BTR ओनसोलनि सोलोंथाइखौ साबसिन हामसिन खालामनायनि थांखिजों थांनाय समफोराव गुवाहाटि आरो दिल्लीयाव IAS, IPS आरो डक्टर इन्जिनियारिं खालामनायनि थांखिजों मोनसे बेसेन नाङाजासे कचिं लाहोगासिनो दं आरो बेबादि समनि गेजेरावनो दायो बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिसननिफ्राय गिबि बेट्सनि गासै 16 फरायसाफोरा एपिएससि मेन्स आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बेखौ नोजोर होयोब्ला BTR सरकारा सोलोंथाइ बिथिङाव गोनांथार होनायखौ नुनो मोनदों। लोगोसे BTR सरकारनि बियो मोनसे गिदिर जाफुंसारनाय होननानै बुंनो हायो। थांनाय माखासे साननि सिगां सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे गामिफोरा अदालगुरियाव थिसनजानायखौ लानानै प्रमद बर' बिथाङा माखासे गोनां बाथ्राफोरखौ बुंथिदों। माखासे साननि उनावनो माखासे थिसनजायै गामिफोरा थिसनजागोन। गासै 41था गामिफोरा थिसनजानायनि उनाव माखासे गामिफोरा थिसनजाबावनो गोनां दं। बेयो जोबोद थाबैनो थिसनजागोन आरो बे खामानिया आथिखालाव सोलिगासिनो दङ होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिनानै होदों। BTR सरकारनि बानजायनायाव गुबुन गुबुन जायगायाव आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों धोरोम सिबिसालिफोराव 2 लाख रांनि चेक राननाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। BTR सरकारनि आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय गामिफोरनि धोरोमारि थानसालिफोराव 2 लाख रांनि चेकखौ राननानै होदों सालाकाथि ब्लक UPPLआ। UPPLनि दैदेननाय BTR सरकारा ओनसोलनि गासै बिथिङावनो जौगाखांनाय लाबोनो थाखाय गोबां बायदि बायदि बिथांखिनि गेजेरजों रायजो राजाफोरनि गेजेराव खामानि मावनायखौ नुगासिनो। थिग बेबादिनो BTR सरकारा लानाय आलारि सोरां बिथांखिनि गेजेरजों BTRनि सिङाव थानाय गासै गामिफोराव थानाय धोरोमारि थानसालिफोराव 2 लाख रांनि अनसुंथाइ चेक राननाय हाबाफारिखौ दासान्दि BTRनि मोन 40 बियाबाव मावफुंगासिनो दङ। थिग बेबादिनो सालाकाथि ब्लकनि सिङाव थानाय गं 14 गामिफोरनि धोरोमारि थानसालिफोरनो 2 लाख रांनि चेक राननानै होयो सालाकाथि ब्लक UPPLआ। BTR सरकारनिफ्राय 6 गुन गोनां आरो गोख्रों फोरोंगिरिफोरनो एसिस्टेन्ट प्रफेसरनि थिसनथाइ बिलाइखौ बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों राननानै होयो। फरायसालिनि ओंखाम संग्रा आइजोफोरा गोख्रों खुद्रिसारदों। अल आसाम मिड डे मिल इमप्लय इउनियन अदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिआ अदालगुरियाव दरमाहा बारायनांगौनि दाबिखौ लानानै जिल्ला मावख'खौ बन्द' खालामनानै गोख्रोङै खुद्रिसारदों। गासै 1000निबो बांसिन ओंखाम संग्रा आइजोफोरा बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव बाहागो लादों होननानै मिथिनो मोन्दों। साननैसो सिगां शरद पाठक मुंनि सासे सुबुङा गावखौनो मिरु BPF एस'सिएशन सेलनि गाहाय नेहाथारि बुंना लानानै बे बिबाननिफ्राय रिजाइन होबाय होनना खौरां मेल लानायनि गेजेरजों BPF हान्जाखौ नंखाय होननानै बुंथिदोंमोन। बेखौ लानानै कासम बसुमतारी बिथाङा रोखा खालामनानै होदों दि BPF दोलोआव गासै मोन 6 जातीय सेल दं। बेफोर जादों बेंगली सेल, माइन'रिटि सेल, कच राजबंशी सेल, आदिबासी सेल, गरखा सेल आरो नागजुगे सेल आरो बेनि उनाव मोनथाम सेल जेरै राभा सेल, सुत्रद सेल आरो हिन्दिवासी सेलखौ बानायबावगोन। नाथाय BPF दोलोआव आसामिस सेल गैया होननानै कासम बसुमतारी बिथाङा रोखा खालामनानै होदों। समाजारि बिजोङाव आसामिस सेलनि नेहाथारिया रिजाइन होदों होननानै बुंनाया नंखाय आरो बेनि हेंथायै सालबारि जिल्ला BPFआ बासबारि आउटपस्टआव FIR होबाय होननानै मिथिहोबावदों। मानास माहारियारि हाग्रामायाव अस्ट्रिया हादरनि 2 दावबायारिफोरा दावबायफैदों। मानास हाग्रामानि साखाथियाव थानाय मायांपारा गामियावबो नायगिदिंहैयो दावबायारिफोरा। मानास माहारियारि हाग्रामानि गाइड बिजु बसुमतारीया मायांपारा गामियाव माखासे बर' हारिनि जारिमिन, बर'नि बाथौ दोहोरोम, राव, हारिमु, दानाय लुनाय, आसार खान्थि बायदि बायदिफोरखौ मिथिहोनो थाखाय अस्ट्रिया हादरनि दावबायारिफोरखौ लानानै दावबायदों। बुहुमनि दाबसे जायगायावबो बर' हारिनि गेरेमसा हारि दं, बेखौ गुबुन हादरनि सुबुंफोरनो मिथिहोनो हायो। बे थांखिखौ लानानै मानासनि टुरिस्ट गाइड बिजु बसुमतारीया लानानै दावबायदों। बमा बेरनानै 5 सुबुंनि जिउ खहा आरो 26 सुबुंनि गोब्राब जोखोम। जाथाया जादों पाकिस्ताननि देरा इस्माइल खान नोगोराव। पुलिसफोरखौ बमाजों बुथारनो थांखि खालामदोंमोन होननानै मिथिहोदों पुलिस मावफारिया मोहाम्मद आदाना। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।